खुलुमबाय बर'सा देरहासार इउटिउब चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो नैबे बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय मुंदांखा पिकनिक स्पट बगामाथि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। नैबे समाव आं दङ दावराइजार फरेस्ट एरिया। बे दावराइजार फरेस्ट एरियानिफ्राय बगामाथि पिकनिक स्पटसिम 800निफ्राय 1 किल'मिटारनि गेजेराव जागोन। नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे बगामाथि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ दिनै फारि फारि दिन्थिगोन। थ' लोगोफोर नोंथांमोनखौ बै समसिम आंजों भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम आंजों थांफानो थाखाय गुरै खावलायबाय। आरो बे ब्लग्स भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे बगामाथिनि थांलाय फैलाय राहा थांलाय फैलाय कमिउनिकेसन बे कमिउनिकेसनखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। जों बगामाथि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटआव जोङो मोनफैबाय। नोंथांमोननि सिगाङाव बगामाथि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटनि गासै समायना नुथाय बे नुथायखौ फारि फारि दिन्थिगोन। आंनि केमेरानि उनाव नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे भुटान हादर थामहिनबा फरेनार कान्ट्रि बे आंनि केमेरानि उनाव नोंथांमोना नुनो मोन्दों। बे जायगायावनो गोबां दावबायारिफोरा फैनानै पिकनिक जाफैयो। नैबे सेप्तेम्बर दाननि जोबथा आरो नैबे अक्ट'बरनिफ्राय जागायनानै बे जायगायाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय मानसिफोरा फैनानै पिकनिक जाफैगोन। थ' लोगोफोर नोंथांमोनखौबो नैबे जायगायाव फैनानै पिकनिक जानो थाखाय आङो खावलायगोन। आरो बै पिकनिक जानाय सुबिदा गासिब समायना नुथाय बे नुथायखौ नैबे ब्लग्स भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोननिसिम दिन्थिगोन। थ' लोगोफोर नोंथांमोननो नैबे बगामाथि पिकनिक स्पटनि गासै नुथायफोरखौ दिन्थिनोसै। थौदो बिदिब्ला। लोगो नोंथांमोननि सिगाङाव नैबे बगामाथि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ दिन्थिगासिनो आङो। नैबे नोंथांमोना नुनो मोन्दों बे बरदै थामहिनबा
बरदैमा आरो बेवहाय नैबे एसामिसाव बरनदि होनना बुंगोन आरो नैबेहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बे जायगायानो नैबे बगामाथि जायगा आरो बेवहाय हाखौ आं दांनानै नायदोंमोन बे हाया थारैनो गुबुन हाजोफोरखौ नायोब्ला जों अन्थाइनि बांसिनखौ नुनो मोनो नाथाय नैबेहाय नोंथांमोना नुदों केमेरानि माबायाव स्क्रिनाव बेयो सरासनस्रायै बे खावसे बाहागोआनो पाहारनि खावसे बाहागोआनो हाजों दाजानाय आरो बेखौ नैबे बगामाथि डेट मिन्स मा बर'आव बेखौ बुंनांगोन आंगोनि रावजों बे बगामाथिया गुफुर हा बे गुफुर हाजों दाजानाय आरो बेवहाय अखानि हानायनि जुनै नैबे एसे सिना थादों जायनि जुनैनो बेवहाय नैबे बगामाथि थामहिनबा गुफुर हा बे गुफुर हाया एसे गोसोम जानानै दङ अखा हानायनि जुनै दै नांनायनि जुनै आरो बेवहाय नैबे बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ रैखाथि होनांगौ आरो बेवहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि थानाय बे सुबुंफोरा बेखौ बे जायगाखौ फेमास खालामनांगौ मुलुगनां खालामनांगौ गुबुन गुबुन जायगानि दावबायारि बे दावबायारिफोरखौ फैनायनि मोनसे राहा थामहिनबा नैबे बे डाइरेक्सनखौ होनांगौ डाटाफोरखौ प्रपार होनांगौ आं बेखौ खावलायदों आरो बेवहाय थानाय NGO थामहिनबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानगोनां बिथांमोना बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानगोनां बिथांमोना नैबे बगामाथिनि जे सुबुरन थांलाय फैलाय राहा आरो बेवहाय टुरिस्ट प्लेस थामहिनबा बे जायगायाव फैनानै दावबायारिफोरा थानाय जायगा बे जायगाफोरखौ मोजाङै बानायना होनांगौ मानोना जों बेहाय जों जुदि बे जायगाखौ मोनसे पिकनिक स्पट जुदि प्रपार जुदि खालामोब्ला बे जायगानिफ्राय गोबां जों रेभिनिउ बिटिसि गभर्नमेन्टआ मोननो हायो आं बेखौनो खावलायगोन जे बिटिसि एन्टायाराव थानाय जे जायगाफोराव नैबे पिकनिक स्पटफोर बे पिकनिक स्पटफोरखौ मोजां माने डेक'रेट खालामनानै माने नुथायफोरखौ आरो बेनि खायसे जायगाफोरखौ फोसाबनानै नैबे दावबायारिफोरखौ एट्राक्सन खालामनाय बे हाबाफोरखौ मावनांगौ आरो बै जायगानिफ्राय बा नैबे दावबायारिनिफ्राय जों गोबां रेभिनिउ जों मोननो हायो आरो बेवहाय बाक्सा जिल्लायावनो ओरैबायदि जायगाफोर दङ जाय पिकनिक स्पट नैबे भुटान हाजोनि साखाथियाव थानाय पिकनिक स्पटफोर जेरै जोङो बुंनो हायो नैबे नारेंगुरि पिकनिक स्पट बेखौ बुंनो हागोन नैबे दारागाव पिकनिक स्पट सकि आरो बिदिनो दङ मथंगुरि दा बिदिनो नैबे बगामाथि पिकनिक स्पट दा बिदिनो बाक्साखिनियावनो गोबां जोंनाव पिकनिक स्पटफोर दङ बे पिकनिक स्पटफोरखौ बिटिसि गभर्नमेन्टआ मोजाङैनो नायफिननांगौ मोजां खालामनांगौ आं बेखौ नैबे दिनैनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों आं बेखौ खावलायदों आरो बेखौनो बुंगोन नोंथांमोना नैबे आंनि ब्लग भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालाम आरो ओरैबायदि शेयार खालाम जे जोंनि बिटिसिनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा आंनि भिडिअखौ नुनानै बा नायनानै आरो सरकारा नुनानै बे जायगाखौ पिकनिक स्पट जिमान दङ बे पिकनिक स्पटखौ मोनसे मुलुगनां थामहिनबा बै जायगाखौ मोजां पिकनिक स्पट बानायथों खायसे जायगाफोरखौ फोसाबथों आं बेखौ खावलायदों आरो मानगोनां नायगिरि लोगो नोंथांमोनखौबो बे जायगायाव फैनानै बे जायगानि समायना नुथाय बे नुथायखौ मोनसे जायगा दिन्थिबावगोन आरो बे दिन्थिनायजोंनो दिनैनि ब्लग्स भिडिअखौ आं फोजोबगोन थ' लोगोफोर बे समायना नुथायखौ नायनो थाखाय आंजों दान्दिसे समल' थाफानो थाखाय आङो नोंथांमोननि सिगाङाव आंनि केमेरानि उनाव नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे बुद्ध धोरोमनि स्टेचु गौतम बुद्धनि मुसुखा बे मुसुखाखौ नैबे बगामाथि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पट जायगा बे जायगायाव बेखौ गायसंदों आङो नैबे समाव
बगामाथिनि नैबे 450 फिट गोजौ बे गोजौआव दङ नैबे स्टेटु नोंथांमोना नुनो मोन्दों बे स्टेटुआ 25 फिटसो गोजौ बियो बेवहाय नैबे गौतम बुद्धनि जे बुद्ध धोरोम बे बुद्ध धोरोमनि जे मुसुखा बे मुसुखाया दङ आं नैबे समाव नैबे ब्लग भिडिअनि गेजेरजों नैबे बाथ्राखौ बुंनो सानदों जे जों जे धोरोमारि बे सुबुंफोर धोरोमारि गौतमफोर बे गौतमफोराबो नैबे जोंनि आंगोनि जे धोरोम बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ नैबे मुंदांखा पिकनिक स्पट जायगाफोराव मुंदांखा प्लेसफोराव बे नैबे जोंनि धोरोमारि जे गौतमफोरा बे जायगायाव धोरोमनि नैबे जायगा थामहिनबा थानसालिफोर गायसननांगौ आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायदों आरो नैबे स्टेटुखौ थामहिनबा मुसुखाखौ BTCनि मानगोनां मानाव गेदेर बिथांमोना बेखौ बेखेवदों बेखौ 2013आवनो बेखेवदों नोंथांमोना नैबे आंनि जे धोरोमनि थामहिनबा मुंदांखा प्लेसफोराव जायगाफोराव नैबे गावनि धोरोम बे धोरोमनि थानसालिफोरखौ गायसननांगौ बुंदों बे बाथ्राखौ मोजां मोनदोंब्ला थामहिनबा नोंथांमोना मोजां जादों जायाखै बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो फोरमायनो हागोन नोंथांमोना नैबे कमेन्ट्स होनानै बे बाथ्राखौ बा मुलुगनां खालामनायाव नोंथांमोना मदद होगोन होननानै आङो गुरैयै खावलायनाय जाबाय लोगो नोंथांमोननि सिगाङाव नैबे बगामाथि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ दिन्थिबाय नोंथांमोननि सिगाङाव नैबे बगामाथिनि गासै डाटा डिटेल्स थामहिनबा बेनि मिथिंगायारि थासारि बे थासारिखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय नैबे बगामाथिनि मुंदांखा जायगा पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटआव थानाय जे बौद्ध धोरोमनि मुसुखा स्टेटु 25 फिट गोजौ बे स्टेटु बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आं नैबे समाव नैबे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आरोबाव मोनसे मेसेज होनो लुबैदों बे जायगायाव थारैनो नोंथांमोना पिकनिक जानो फैयोब्ला नैबे बाथ्राखौ गोसोआव लाखिनाफोर जे आइजें दायखौ प्लास्टिक आरो नैबे जौ लोंनाय वाइन थामहिनबा बथल बे बथलफोरखौ बेवहाय माखासे सुबुंफोरा देफायनानै गालाङो जायनि जुनै गोबां मानसिफोरा नेक्स्ट फैयोब्ला बैसोर फैखांनायनि उनाव जाय बिथांमोना उनाव फैगोन बिथांमोनाव नैबे बौनाय सोरनावबा बिदिनो खुन जानाय बेखौ नुनो मोनो आं बेखौ नैबे समाव बेखौनो खावलायगोन नोंथांमोना बे नैबे इनभाइरनमेन्टखौ गाज्रि खालामनाय नैबे गुबुननि थाखाय खहा खालामनाय जे नैबे बथल बुफायनाय गाज्रि मिथिंगाखौ खालामनाय बेखौ खालामनाङा आं बेखौ खावलायदों आरो नोंथांमोना आंनि बुंनायखौ जुदि मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालामदों आरो लोगोसेनो लाइक खालाम आरो नोंथाङा कमेन्टनि गेजेरजों आंजों बुंनो हागोन नैबे आंनि डिसक्रिपसनाव बे थांनाय फैनायनि राहा थामहिनबा बेवहाय फैनायनि लामा बे लामानि रुट मेप बेखौ होनाय जागोन आरो लोगोसेनो नैबे गुगोलनि हेफाजाबजों नोंथाङा बे जायगायाव फैनो हागोन थ' लोगोफोर आंजों लोगोसे दिनैनि बे ब्लग भिडिअ खालामनायाव मदद होफादों महिलारि वाइड एंगोलनि मानगोनां मनिन्द्र महिलारि बिथांजोंनो जोङो दिनैनि बे बगामाथि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ बिथांनि हेफाजाबजोंनो बा जों सानैजों गुबुन गुबुन जायगाफोराव बेरायनाय थामहिनबा नैबे गुबुन गुबुन नैबे पिकनिक स्पटफोर प्लेसेसफोर गोदान गोदान जायगाफोर बे जायगाफोराव जों सानैजोंनो थांनानै दावबायो आरो मोनसे जों प्रजेक्ट लाबावदों बे जाहैबाय नैबे कासपुर बर'नि आंगो जायगा बा बायखोन्दा जायगा माइबं कासार बे जायगाखौ जोङो फैगौ 15 सेप्तेम्बराव दिन्थिगोन आरो बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना नैबे माइबं कासारनि फुल डिटेल्स थामहिनबा मोनथिगौब्ला अननानै आंनो कमेन्ट्सनि गेजेरजों नहलिबा नोंथाङा नैबे आंनि डिसक्रिपसनाव आं लिरना होगोन नैबे आंनि इमेल आइडि बे इमेल आइडिनि गेजेरजों नोंथाङा नैबे आंनो बे डिटेल्सखौ अननानै जे नैबे बर'नि बायखोन्दा जायगा थामहिनबा मुंदांखा जायगा बे मुंदांखा जायगाखौ मुलुगनां खालामनायाव आंखौ मदद होफागोन होननानै आङो गुरै खावलायबाय नोंथांमोना आंनि इउटुब चेनेल महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन राकेश रामसियारि बिथाङा डिसक्रिपसननि सिङाव होनानै नोंथाङा लाइक खालाम लोगोसे जों राकेश रामसियारि आंजों जोंनि बड'लेण्ड बर'नि हारिमु बायदि मुंदांखा जायगाखौ मुलुगनां खालामनायाव नोंथांमोननि मोनसे लाइक आरो साबस्क्राइब कमेन्ट्सआनो जोंखौ मदद होगोन थ' लाइक तो बनता है लाइक नोंथांनि लाइक मोनसे आरो कमेन्ट्स होनायावनो जों जोबोद इन्सपिरेसन जायो आरो बिदिनो जों गोदान गोदान भिडिअ खालामनो थाखाय थुलुंगा मोनो आरो लाइक खालामनाय आरो कमेन्ट्स खालामनाय आरो शेयार खालामनायाव जेबोथ' फैसा होनाङा गोनांथि लाइक तो बनता है ना लाइक बनो एक शेयर बनो और एक सब्सक्राइब और एक रिक्वेस्ट करूँगा बड'लेण्ड नि जेसेबां मुंदांखा प्लेसेस लोगोसे आं मिन्थिनायाव 2011निफ्राय आं इउटुबाव खामानि मावदों थ' एज ए इउटुबार आई हैव सो मेनी एक्सपिरियेंस अबाउट इउटुब एज ए इउटुबार आं मिन्थिगौ जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोंनि यंग जेनेरेसन
इउथफोरनि गेजेराव गासै 5 लाखनिबो गोबां दिनै स्मार्ट मबाइल इउज बानायो बिथांमोना yes, yes. इउटुब नायो आरो इउटुबानो जोंनि दासान्दि नाथाय लाइफस्टाइलनि Data. मोनसे डाटा आरो जरिया तो टीवी जमानाया थांबाय रेडियोनि जमाना थांबाय आज तो यूट्यूब YouTube तो बनता है ना? यूट्यूब तो बनता है और ये काम मुमकिन ही किया है जियो नेटवर्क ने तो जियो की तो तरफ free से है ना, जियो तो free दे रहा है ना। जितना भी टीम मेंबर है और जो हमारा अम्बानी भाई जी इनको थैंक्स बोलता हूँ तो नोंथांमोना लाइक और शेयर खालामनायाव कंजूसी मत करो मानो होनब्ला बर' हारिखौ जों डेभेलपमेन्ट खालामनायाव वर्ल्ड फेमास खालामनायाव मुलुगनां खालामनायाव मानो होनब्ला बड'लेण्ड नांगौ होननानै बुंब्लाल' जानाय नङा बड'लेण्ड मोननायनि मोनसे बिथिङाव नाथाय बेफोरबो जोंनि मोनसे थेसिस डाटा तो प्लिज लाइक एन्ड शेयर एन्ड सब्सक्राइब तो बनता है बिथांनि चेनेलनि दारै बेखिनिखौ बुंबाय आरो राकेश रामसियारि नोंथां रोजा रोजा साबायखर आंखौ नोंथांनि चेनेलसिम सुंद' बिबुंथि होनायनि थाखाय थेंक इउ नोंथांमोन आंजों लोगोसे दिनैनि बे बगामाथि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ लकेल गाइडआव जोंखौ मदद होनाय नैबे सासे अनसुला बसुमतारी बिथाङा डिमाकुसिनि बिथाङानो जोंखौ नैबे बगामाथि पिकनिक स्पटनि गासै थासारि थामहिनबा बे जायगानि नुथायफोर बबे जायगाथिं मा दङ बेनि गाइडखौ बिथाङानो होदों बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो नोंथाङाबो आंनि चेनेल बर'सा देरहासार इउटुब चेनेलखौ आरो लोगोसे महिलारि वाइड एंगल बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो नोंथाङाबो शेयार खालामनानै गुबुन जायगायाव बा जोंनि चेनेलखौ मुलुगनां खालामनायाव नोंथाङा मदद होगोन होननानै आङो बुंबाय बा नोंथांखौ साबायखर बावबाय आरो लोगोसेनो आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय दिनैनि बे आं ब्लग भिडिअ खालामनायाव नोंथाङा सापर्ट होनायनि थाखाय तो थेंक इउ बे लोगो नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे बगामाथि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटनि गासै थासारिखौबो गासै नुथायखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब आरो शेयार खालाम आरो नैबे BTC आव थानाय एन्टायार जायगाफोर बे जायगाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो फारि फारि दिन्थिगासिनो तो लोगोफोर नोंथांमोननि लाइक्स आरो कमेन्ट्स आंखौ गोदान मोनसे भिडिअ गोदान मोनसे जायगा बे जायगाखौ दिन्थिनायाव आंखौ थुलुंगा होयो दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ साबस्क्राइब आरो शेयार आरो कमेन्ट्स होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय तो गुबुन मोनसे जोङो नैबे 15 सेप्तेम्बराव नैबे कासपुर माइबङाव जों थांनो नागिरदों दा बैनि थासारिफोरखौ बै जायगानि नुथायफोरखौ नैबे आंनि बर'सा देरहासार इउटुब चेनेलाव नोंथांमोननो दिन्थिगोन तो लोगोफोर नोंथांमोनखौ बै जायगानि डाटा थामहिनबा बै जायगानि जारिमिन बे जारिमिनखौ आंनि नैबे डिसक्रिपसनाव होनाय इमेल आइडि बेवहाय नोंथांमोनखौ हरनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे नोंथांमोना आंनो पार्सनेल कमेन्ट हरनानै आंनि जे नाम्बार बे नाम्बारखौ लानो हागोन तो लोगोफोर बेखौ नैबे बर'नि जायगाफोर बे जायगाफोरखौ मुलुगनां खालामनायाव नोंथांमोनखौ मदद होगोन होननानै मिजिंथिबाय तो दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानो गोजोन्थों उननि ब्लग्स भिडिअसआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन सो थेंक इउ स्टे ट्यून एन्ड बाय बाय